जों दिनै बिजेपि बाय मथाबाय बन्द करिबा के 36 बुटारकाव जों बो दामारिनो हान्दोगै र फाया दिनै र आशीर्वाद दिदौ राकेश 어떤해? 제가고 nang kamari hor boyta IPFT long live IPFT long live India president khabar kubai lang sago agame dis nirbachon damari opore apply khlai de agame dis nirbachon damron opore apply khlai de IPFT বিজেপি বাই মথাবাই বন্ধ করিবা के 36 बुटारकाव जों बो दामारिनो हान्दोगै र फाया दिनै आखि बके जों कोनो खाकचां फायाना जों IPFT नो खाकचां ए र जों ट्रेनिंग के फाया दिनै हामबाय सिनि प्रेस मिडिया टाइप प्रिन्ट मिडिया रो न दिनै जों बेलेखेनो खा तंथमन बिसिंगो दिनै अ गुनादर बालादन नि दक्षिण 120 नि आन्दारो दिनै बरसनो लामफुबिना हाका ताइसनो फाइने एडिसन निर्वाचनो IPFT नो दामारि ओ बडवे खप्लाय खायनि बगै बरक दिनै 20 दिनै जों बासिनि IPFT लेक बाना रंफाइका टोटल बुटार खबरो 15 फैमिलि नि 36 बुटार BJP ताइ तिब्र मथा याकारै बरक दिनै कदिसमै जयन रखा आशा खायो पारानि बरक ओ गुनादर बालादन बारम बरक जनो फाइनाय 12 तारिख एडिसन निर्वाचनो दामारि ओ बडवे खप्लाय खायनि बरसनो বিশ্বাসका बंनि বিশ্বাস बंनि हामारि मानै जों नतुन बाजार 25 नतुन बाजार मालबासा जों एप्लाइ नायनि आं दिनै बाय मखे चिनि सेकेन्ड जयनिं जों थानाय दासिम फिसा दिबर चिनि मालबासा बिसि आरो कालामति पारावो बो हाकेनो जों जयनिं नाखा अमो सिमिना डे टु डे नरखना একটা बिग ब्रेकिं न्यूज नुनाय ब्रेगि दुगानो फ्राय चिनि 300 फैमिलि नोबो टप लिडार आरो जों जयनिं नानाय नावनि मिडिया बिसिंथि जोंखना IPFT नि फान अ पसिस नतुन बाजार मालबासाव कप्लायनि फान जों खुनुगिरनाय हामबाय